खुलुमबाय नोंथांमोनखौ बे आंनि बिटिआर बस स्टुडिअ इउटुब चेनेलाव गिबियावनो बरायनानै लाग्रोबाय जे नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोग्गाथाव बाथ्रा बिटिआर सरकारनि आं बेखौसो फोरमायनानै होनो नागिरदों। थांनाय समावनो आं बे भिडिअखौ बानायनो सानदोंमोन, नाथाय आङो दिनै बानायनो हायाखिसै। गोबां माखासे उसुबिदायाव आङो बानायनो हायाखैमोन। स' दिनै आङो गोबां माखासे मानसिफोरनिफ्राय बाथ्रा खोनानो मोनबाय थानायखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। दिनै नोंथांमोना बयबो पेपारि आरो कागजाव नुनो मोन्दों जेनाखि थांनाय जेनाखि 15 आगस्ट सानखालि आसामनि जेनाखि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा मोनसे फोसावदोंमोन कि बेनो जाहैबाय मा जोंनि बर'नि बिफा जेखौ जों होननानै बुङो। बर'नि बिफा माने बिथाङा जाहैबाय मा बड'फा उपेन्द्र ब्रह्म। बिथांनि जेनाखि जोनोम सान, बे जोनोम सानखौहाय फरायसा सान खालामनांगौ होननानै एबसुआ गोबाव समनिफ्राय जेनाखि डिमान्ड खालामबोबाय थादोंमोन। बे डिमान्ड खालामबोबाय थानाय समावथ' नोंथांमोना नुदों बेवहाय 17 बोसोराव दिनै बिपिएफआ सरकार सासन खालामदोंमोन। बिपिएफनि समाव 17 बोसोरावथ' बिथांमोना बे 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै आसाम सरकारखौ गनायहोनो हायाखिसै। नाथाय दिनै जों मोन्दों जे बिटिआर गभर्नमेन्टआ सासनाव फैनाय लोगो लोगोनो टार्म्स मोनसे जोबस्लाबाबालानो दिनै 3 बोसोर रानिं जाबाय थानाय समावनो दिनै जों नुबाय जे दानि इउपिपिएल गभर्नमेन्टआ जों नुबाय कि प्रमद बर'नि जेनाखि दैदेननायजों आरो इउपिपिएल गभर्नमेन्टनि दैदेननायजों जे थांनाय जेनाखि 15 आगस्ट खालि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावनानै होबाय जे अल आसाम नाङैनो, दुनिया आसाम नाङैनो जे 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै फालिनांगौ होननानै दिनै बिथाङा डिक्लेयार होबाय। दा बे जोंनि थाखाय बेसेबां गोग्गाथाव बाथ्रा। दिनै मोनसेनि उनाव मोनसे जोंनि खामानिफ्रा फैगासिनो दङ। दा बेफोर फैनायखौ जों फैयाखै होनबा जानाय नङा, नाङा होनबा जानाय नङा। मानोना बेफोरबो जोंनि थाखाय मोनसे जोंनि जाथिनि थाखाय बेसेबां देरगाथाव बाथ्रा। दिनै नोंथांमोना नुनो हागोन जे आसामाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेराव सोर गेदेमाफोरनि थैनाय जोनोम सानखौ मा फालिनाय दं। नोंथांमोना नायबा नुगोन दिनै आसामाव थानाय हिसाबै दिनै बर'आनो जनजातिफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो गोजौसिन मासियाव थानाय हिसाबै दिनै बर'नि जेनाखि बिफा जेखौ जोंना बुङो बड'फा उपेन्द्र ब्रह्म, बेनि जेनाखि जोनोम सानखौ दिनै फरायसा सान हिसाबै फालिनो मोननाय बे स्क'पआ बेसेबां देरगाथाव बाथ्रा। नोंथांमोनाथ' निश्चय बेखौ मिथिगौ। दा ओंखायनो आं रेकमेन्ड खालामो दानि बिटिआर गभर्नमेन्टनि मावनायखौ। नोंथांमोना जे बुंबाय थादों जे बिटिआर गभर्नमेन्टआ जेबो मावाखै, स' बेबो माखासे खामानि मावगासिनो दङ। बिथांमोना जायखौ जोङो प्रेक्टिकेलि नुनो नागिरा अफिसियेलि बिथांमोना खामानि मावगासिनो दङ। इन्टारनेलि बिथांमोना खामानि मावदों। मानोना नोंथांमोना मिथिगौ अफिसियेलि मावनाय इन्टारनेलि माखासे खामानि मावनायाव गोबां समनि गोनांथि जायो। दा बे हिसाबै दिनै बिथांमोना मावनानै दानि बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ दिनै मोखाङाव लाबोनो हाबाय। आरो जोंहा मोनसे गिदिरथार मोनसे दाबि दंबावो, बे जाहैबाय मा कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौहाय ST जे होनांगौ, बेखौ दिनैसिमबो जोङो मोननो थाङाखै। आरो बेबो गुसुं समनि गेजेरावनो जासिगोन। जों बेखौ आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि खुगानिफ्रायनो जों मिथिनो मोनखाबाय। दा बेनिखायनो आं सानो जों मानो गारबायनांगौ गैया होननानै जों मिजिंथिदों जोंनि दानि बिटिआर गभर्नमेन्टआ जि मावो रायजोनि थाखाय मावगोन, जि सानो रायजोनि थाखायनो सानगोन, जि डेभेलप लाबोयो गासैबो जौगानाय आरो डेभेलपखौ रायजो राजाफोरनि थाखायनो मावगोन। आं बेखौ आसा थिदों। ओंखायनो मिजिंथिदों बेवहाय गासैबो जोंनि रायजो राजाफ्राबो नायनांगोन बबे सरकारा माबायदि खामानि मावाखै नङा मावदों बेखौहाय। ओंखायनो आङो दानि जेनाखि बिटिआर गभर्नमेन्टखौ आं बेखौनो रेकमेन्ड खालामना होबाय जे दिनै जाय खामानिखौ 17 बोसोराव हाग्रामा सारआ मावनो हायाखै, दिनै बे खामानिखौ 3 बोसोरनि गेजेरावनो दिनै बे खामानिखौ प्रमद बर' सारआ मावनानै दिन्थिबाय। दा बेफोर बेसेबां देरगाथाव बाथ्रा। आरो बेखौ नङा माया होननानै बुंबा जानाय नङा लोगोफोर। आं बे बाथ्राखौ नोंथांमोनजों रेकमेन्ड खालामबाय। आरो थेंक इउ बिटिआर गभर्नमेन्टनि थाखाय। आरो आङो बेखौनो थेंक इउ होगोन कि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम जे जोंनि बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सानखौ अल आसाम नाङैनो फरायसा सान हिसाबै फालिनायनि थाखाय थेंक इउ।